नोंथाङाबो सासे इउटुबार जानो सानदोंब्ला इउटुबनिफ्राय आर्निं खालामनो सानदोंब्ला नोङो जितु इउटुबा मेनसन खालामखाना दोननाय जितु क्राइटेरिया बेखौ कमप्लिट खालामथारनांगोन ना बेनो जाहैदों 1K साबस्क्राइबार आरो 4K वाच टाइम बाट रिसेन्टलि मोनसे आपडेट जादों जितु 500 साबस्क्राइबार आरो 3K वाच टाइम बाट बेनिफ्राय जितु इउटुबनिफ्राय आर्निं खालामनाय मेन सर्सेस बेयो माने इनेबल जाया बेनिखायनो आं बेखौ लायाखै जास्ट जोङो 1K साबस्क्राइबार आरो 4K वाच टाइमखौ लादों मानोना जितु जेब्ला बेखौ जोङो कमप्लिट खालामगोन बा बे क्राइटेरियाखौ कमप्लिट खालामगोन अब्ला जों एड्सनिफ्राय रेवेन्यू खालामनांगोन बा एड्स रानिं जानानै जोङो रां मोननो हागोन ना बेनिखायनो आं बेखौ लादों थ' सोंनाया जाहैबाय दा गोबाङानो मा खालामो जितु 1K साबस्क्राइबार ना बेखौ गोबाङानो गेन खालामोबा कमप्लिट खालामो बाट जितु वाच टाइम 4K वाच टाइम बेखौसो कमप्लिट खालामनो हाया ना मानो होनोब्ला जोङो 1K साबस्क्राइबारजों लोगोसे 4K वाच टाइम कमप्लिट खालामथारनांगोन अब्ला जों इउटुबनिफ्राय रां खामायनो हागोन थ' बिदिब्ला जितु दिनैनि भिडिअ बेनो जाहैदों 1K साबस्क्राइबार आरो लोगोसे 4K वाच टाइम ना डाइरेक्टलि आङो जितु दिनैनि टपिकआ बेनो 4K वाच टाइमखौ माबोरै कमप्लिट खालामो लोगोसे 1K साबस्क्राइबारखौनो माने 1K साबस्क्राइबारखौबो जोङो 4K वाच टाइमजोंनो माबोरै मोननो हायो बेखौबो रायलायगोन थ' बिदिब्ला नोंथांमोना जेबो टेनसन लानाङा बे भिडिअखौ जोबजासिम नायबानो जाबाय बेनिफ्राय नोंथांमोना जितु 4K वाच टाइम बेखौ कमप्लिट खालामनो हागोन आरोखि ना थ' बिदिब्ला आं गोदान मोनसे भिडिअ फिन खेबसेबाबो नोंथांमोनखौ बरायनाय थाबाय आसा खालाम गासिबो सनियावनो मोजाङैनो दं थ' बिदिब्ला भिडिअखौ जागायनोसै लोगोफोर ना थ' लोगोफोर आङो नाम्बार 1आव लादों ट्रेन्डिं टपिक ना ट्रेन्डिं टपिक बुङोब्ला नोंथांमोना मिथिखायो जितु दा ट्रेन्डिंआव सोलिबाय दं आसाम पुलिस ना फर एग्जाम्पल हिसाबै मोनसे चेनेल आं नोंथांमोननो देखायनाय आरोखि ना आं इउटुबाव अलरेडि फैखादों रटेसन खालामना लादों आङो जाहाथे नोंथांमोना मिथियोना बड' जब इनफ'नियाव चेनेल नायहैबा नोंथांमोना नुगोन जितु ट्रेन्डिं ना ट्रेन्डिं टपिक माने ट्रेन्डिं जितु इउटुब चेनेलाव सोलिबाय थानाय माने ससियेल मिडियाआव सोलिबाय थानाय बेफोरनो जाहैबाय ट्रेन्डिं ना भिडिअसआव नोंथांमोना नायबा नुगोन नै दिनै आसाम पुलिस डिमोटिभेट आसाम पुलिस बेयो मा ट्रेन्डिं जाबाय माने आसाम पुलिसआ रिसेन्टलि मा जाना दं ट्रेन्डिं जाना दं बेनिखायनो जेब्ला नोङो आसाम पुलिसाव दा बयनो जुदि भिडिअ बानायब्लाथाय नोंनि जितु भिडिअ बे भिडिअआ भिउसआ गोबां फैगोन अब्लाथाय नोंनिया साबस्क्राइबारा बारायगोन लोगोसे वाच टाइमा गेन जागोन बेफोरबायसा जोङो जितु ट्रेन्डिं टपिकआव भिडिअ बानायना बेल' नङा आरो रिसेन्टलि मोनसे भिडिअ लाबावदों एनिथिं एमजे आदानिखौ ना बेनिखौ आं नोंथांमोननो देखायनि बे माबायसा भिडिअ बानाय नोंथांमोनाबो एसे आइडिया लाबानो जाबाय बेफोरबायसा चेनेलजों आरोखि ना नै ना बेयाव नोंथांमोना नुदों बे खौरां मोनगोन ना नेना दंखायोमोन आंना नै बेफोरबायसा बे जितु एमजे एनिथिं आदाया बेयो जेब्लायबो माने ट्रेन्डिं टपिक माने मा खालामो कभार खालामोबा ट्रेन्डिं टपिकनि सायाव भिडिअ बानायो बेनिखायनो जितु बिनि भिउसआ जेब्लायबो डाउन जाया आरोखि ना माने जेब्लायबो आपआवनो थाबाय थायो नोंथांमोना नायनो हागोन नै बेफोरबायसा पपुलार भिडिअ नोंथांमोना थांबा नुगोन नैयाव पपुलार भिडिअ नै ना 3.9 लाख 2.3 लाख 2.3 2.2 बेफोरबायसा आरोखि ना नै जेब्लायबो बियो ट्रेन्डिं टपिक माने ट्रेन्डिं टपिकखौ लानानै बियो भिडिअ बानायबाय थायो बेनिखायनो बिनिया जितु भिडिअ बे भिडिअआ जेब्लायबो भिउस थाङो लेटेस्टआवबो नायबा नुगोन नोंथांमोना नै 10K बावैसो 13 आवार्स एगो 20K 13 बेफोरबायसा आरोखि ना माने बे सानसेयावनो मोननै मोनथाम बेफोरबायसा भिडिअ आपल'ड होयो आरो गोबां बेजोंनो प्लास जानानै गोबां भिउस फैयो आरोखि ना बेनिखायनो नोंथांमोनाबो जेसेबां हायो ट्रेन्डिं टपिक लानानै भिडिअखौ बानायबानो जाबाय जेब्ला नोङो ट्रेन्डिं टपिक बानायगोन अब्लाथाय नोंनि जितु वाच टाइम नोंनि जितु साबस्क्राइबार बेयो गेन जागोन आरोखि नोंथांमोना सानथाम सानब्रै मेक्सिमाम नोंथांमोना 7 डेज 5 डेज बेफोरबायसा खालामनो नाय अब्ला नोंथांमोना एसेबाबो रिजाल्टखौ मोनगोन आरोखि बेनिफ्राय मोनसे चेनेल देखाबावनो आं नोंथांमोननो जितु प्रकाश बसुमतारी आदानि जितु आंनिनो साबस्क्राइबार बेबो नोंथांमोना बेनि चेनेलाव थांनानै नायबा नुगोन नैयाव पपुलार भिडिअ नाय बेसेबां नै 1 लाख ना 1 लाख भिउस बेबो माने ट्रेन्डिंआव सोलिगासिनो दंमोन आरोना बेफोरबायसा बेबो आगोलाव बेफोरबायसानो फिसा बेफोरबायसानो ब्लगिं रखम बिदि भिडिअ बानायोमोन नोंथांमोना आगोलनि जितु बेनि अडियेन्स बिसोरो नोंथांमोना मिथिखागोन आरोना बेफोरबायसानो बेनिफ्राय जेब्ला बियो ट्रेन्डिं टपिक माने ट्रेन्डिं टपिकखौ लानानै जेब्लानिफ्राय भिडिअ बानायदों बेनिफ्राय बिनियाबो साबस्क्राइबारा गेन जादों नोंथांमोना पार्सनेलि जितु आदा प्रकाश बसुमतारीनाव सोंबाथाय नोंथांमोना अलरेडि मिथिखागोन बिथाङा माबायसा भिडिअ बानायनानै माबायसा एसेबाबो साबस्क्राइबारखौ गेन खालामनो हादोंना आगोलाव बियो बिदि ट्रेन्डिं भिडिअ होआमोन बेनिखायनो बिनि चेनेलाबो एसे डाउनाव दंमोन आरोखि जेब्लानिफ्राय बियो ट्रेन्डिं टपिक होदों माने अब्लानिफ्रायनो बिनिया जितु साबस्क्राइबार लोगोसे वाच टाइम बेबो गेन जानानै मनिटाइजेसन एप्लाइ खालामबाय आरोखि ना मनिटाइजेसन एप्लाइ खालामनायखौ मावनो नोंथांमोना मिथिखायो नैयाव नुदोंना नै जइन बाटन नुदोंना जेब्ला मेम्बारशिप लानानै इनेबल खालामो अब्लाथाय बे जइन बाटना फैयो मानोना बेखौ अलरेडि जों मिथिखाबाय जइन बाटना फैनाय लोगो लोगो जितु बेयो मनिटाइजेसननि थाखाय एप्लाइ खालामबाय ना बेफोरबायसा नोंथांमोनाबो ट्रेन्डिं टपिकखौ लानानै भिडिअ बानायबाय था अब्लाथाय नोंनि जितु भिडिअ बे भिडिअआव गोबां भिउस फैगोन आरो लोगोसे मा फैगोन नोंनि वाच टाइमा फैगोन आरोखि मानो होनोब्ला नोङो माने 1K साबस्क्राइबार कमप्लिट खालामनानैबो मा खालामनो हायाखै नोङो वाच टाइमखौ कमप्लिट खालामनो हायाखै अब्लाथाय नोङो ट्रेन्डिं टपिक
लाबानो जाबाय बा ट्रेन्डिं टपिकनि सायाव भिडिअ बानाय नोंनि जितु कन्टेन्ट नोंनि जितु रिलेटेड नों केटेगरिजों रिलेटेड ट्रेन्डिं टपिक खालामनानै माने ट्रेन्डिं टपिकखौ लानानै भिडिअ बानायनानै होब्लाथाय नोंनि जितु भिडिअ बेयो भाइरेल जानायनि चान्स थायो बा भाइरेल जायो आरोना दा जिहेतु सोलिबाय दं आसाम पुलिस नोङो आसाम पुलिसनिया ट्रेन्डिङाव जाना दं माने ट्रेन्डिङाव बे जानांगौ आरो अफलाइनाव साननैसो फैदोंमोन जे अफलाइनाव फैयो दे दानिया ट्रेन्डिं जितु माने ट्रेन्डिं टपिक ओरैबायसा फैदोंमोन अमृत ब्रिक्सियान आन्दलना बे अमृत ब्रिक्सिया आन्दलना मा जादोंमोन साननैसो ट्रेन्डिं टपिकआव थांदोंमोन ना जेब्ला माने जायफोराखि जितु अमृत आन्दलन माने अमृत ब्रिक्सिया आन्दलनाव भिडिअ बानायदोंमोन बिसोरनिखौ नोंथांमोना नायबा नुहुरानो जेनखौ माबायसा भिउस थांदोंना बेफोरबायसा जेब्ला नोङो ट्रेन्डिं टपिकखौ लानानै नोङो भिडिअ बानायगोन आरो दानि जुगाव गोबां ससियेल मिडियाफोराव गोबां माने ट्रेन्डिं टपिक बेफोरबायसा मोनो जाबायानो थायो आरोना बेफोरबायसा ट्रेन्डिं टपिक फैबायानो थायो ससियेल मिडियाआव मोनसेनि उनाव मोनसे बेनिखायनो नोंथांमोना ट्रेन्डिं टपिकखौ लानानै भिडिअ बानायनो हायो जेब्लासिम मनिटाइज जाया माने 4K वाट्सआ कमप्लिट जाया अब्लासिम नोङो नोंनि रिलेटेड माने नोंनि जितु केटेगरिजों रिलेटेड थानाय एसे रिलेटेड थानाय बेफोरबायसा खालामनानै ट्रेन्डिं टपिकआव भिडिअ खालामना होब्लाथाय नोंनि जितु भिडिअ बेयो भिउस फैगोन लोगोसे साबस्क्राइबारबो गेन जागोन लोगोसे वाच टाइमाबो कमप्लिट जागोन आरोना नाम्बार 2 आव दङ शेयार इउर भिडिअ लिंक भिडिअनि लिंकखौ शेयार खालामनाय माने माबायसा शेयार खालामनांगौ आं नोंथांमोननो देखायलांनि ना गोबाङानो मा खालामो नोंनि जितु प्रफाइल थांबाय बिनिफ्राय इउर चेनेल थांबाय ना बिनिफ्राय नैयाव मा फैयो नोंनि जितु कन्टेन्ट बा नोंनि भिडिअ फैबाय ना बिनिफ्राय नैयाव भिडिअसआव थांबाथाय नुगोन नोंथांमोना डाइरेक्टलि बेयाव थ्रि डटआव क्लिक खालामबाय बिनिफ्राय नैयाव शेयाराव होबाय शेयार होबाथाय नैयाव ना डाइरेक्ट वाट्सएप बा फेसबुक जेराव नोङो हरनो गोसो बेयाव डाइरेक्टआव बेयावनो हरो आरोखि ना बेफोरबायसा हरनो नाङा बेफोरबायसा हरबाथाय नोंनि चेनेलनि जितु रिच इंगेज इमप्रेसन बेफोर डाउन खालामनो हायो आरोखि माने इउटुबनि एलगरिदमा मिथिखायो जे नोङो माबा मोनसे जितु ससियेल मिडियानो जा जेरावनो जा नोङो शेयार खालामनायखौ एलगरिदम मिथिखायो बेनिफ्राय आरो जितु इउटुबनि वाइटि स्टुडियनि एलगरिदम माने एनालिटिकआव थांबा नोंथांमोना नुखागोन बबेनिफ्राय बबे भिउस फैदों बेफोरखौ एलगरिदमा मिथिखायो अलरेडि बेनिखायनो नोंथांमोना मोनसे ट्रिक बाहायनानै जितु लिंक बेखौ हरनांगौ आरोखि ना थ' बिदिब्ला आं क्रमआव थांनानै नोंथांमोननो देखायनोसै आरोना माबोरैहाय जोङो ट्रिकखौ बाहायनानै जितु जोंनि इउटुबनि लिंकखौ हरनो हायो ना बेनिफ्राय आं क्रमआव थांसै रटेसन खालामना लानोसै आङो नोंथांमोना जाहाथे प्रपारलि नुनो हायो ना बेयाव सार्च खालामबानो जाबाय इउटुब ना इउटुब सार्च खालाम बेयाव इउटुब ना इउटुबखौ माने इउटुबखौ माने डासबर्डआव खुलिनांगौ आरोखि नोंनि क्रम ब्राउजारावहाय ना बेनिफ्राय बेयाव सार्च खालाम नोंनि जितु कन्टेन्ट नोंनि जितु भिडिअखौ नोङो शेयार खालामनो नागिरदों वाट्सएपआव ना वाट्सएपआव सोरनोबा शेयार खालामनायानो जा स्टेटासनियानो जानो बेयाव सार्च बटनाव क्लिक खालाम बेनिफ्राय बेयाव सार्च बटनाव क्लिक खालामनानै बेयाव नोंनि चेनेलनि नामखौ लिर आरोखि ना जुदि नोंनि जितु कन्टेन्टनि जितु टाइटेलाव लिरनायाव जुदि नोंनि भिडिअ फैयोब्लाथाय नोंनि टाइटेलखौनो लिरना जुदि नोंनियाव फैयाबाथाय नोंनि चेनेल नामखौ लिरना होफानांगोन आरोखि ना आङो गोविनजी टेक ना थाम्बनेल कैसे बनाए ना थाम्बनेल कैसे बनाए ना नै थाम्बनेल कैसे बनाए फैदों ना गोविनजी टेकआ आंनि चेनेल ना अब्लाथाय बेयाव आं सार्च खालामबाथाय आंनि जितु भिडिअ बे भिडिअ फैगोन आरोखि ना नोंनि चेनेल नामखौ सिगाङावनो माने होना ला ओमफ्राय आं नोंनि जितु टाइटेल बेखौ होना हो नायदों ना बेनिफ्राय नैयाव क्लिक खालाम साथाराव बेनिफ्राय नैयाव कपि खालामबाय जोङो बेक फैनोसै बेक फैनानै जोङो वाट्सएपआव थांफिनसै आरोखि ना बेनिफ्राय वाट्सएपआव थांबाय वाट्सएपआव आं रटेट खालामना लादों बेनिफ्राय आं जिहेतु बेखौ स्टेटास दोनगोन आरोखि ना बेनिफ्राय स्टेटासआव क्लिक खालामसै सरि बेनिफ्राय आं जितु लिंक बै लिंकखौहाय जोङो स्टेटास दोननोसै आरोखि ना बेयाव नैयाव पेन्सिलाव क्लिक खालामदो जाय स्टेटास जेरैहाय स्टेटास दोनो ना बेफोरबायसा नोंथांमोना अलरेडि मिथिखायो स्टेटास होननायखौ बेयाव नैयाव फैगोन आरोखि ना नैयाव फैबायना बेनिफ्राय इयाव होदो माने स्टेटास दोनबाय आरोखि जोङो ना नोंथांमोना नायनो हागोन नै स्टेटास ना स्टेटासाव थांबाय स्टेटास थाबाय आरोखि ना नैयाव दा सेन्डिं जाबाय दं नै स्टेटास सेन्ड जाबाय बेनिफ्राय नैयाव क्लिक खालामना नाय नोंथांमोना अपेन खालामना अब्लाथाय नुगोन नोंथांमोना माबायसाहाय इउटुबाव अपेन जायो नोंनि जितु चेनेलाहाय ना नायनो हागोन नोंथांमोना लाइभ प्रुफ नोंथांमोना देखायगासिनो नै ना अब्लाथाय मा जागोन नोंनि जि टाइटेलखौ नोङो सार्च खालामदोंमोन ना जितु क्रमआव थांनानै इउटुब डासबर्डआव सार्च खालामदोंमोन ना बै सार्च खालामनाया मा जाबाय नोंनिया डाइरेक्टलि सार्च खालामना जाखानानै फैगोन आरोखि नोंनिया डाइरेक्टलि इउटुबाव नोङो जितु नोंनि इउटुबनि थाम्बनेल बेखौ क्रिएट खालामनो रोंथारनांगोन जेब्लासिम नोङो इउटुबाव थाम्बनेल क्रिएट खालामनो रोङा अब्ला नोङो जितु नोंनि इउटुबनि थाम्बनेल रटेट खालामनानै आङो
नोंथांमोना नायनो हागोन नै गबिनजि टेक थाम्बनेल गेसेबलाय आं बेखौ जितु टाइटेल जितु आं सार्च खालामनाय बै सार्च खालामनायखौ लिराखै जास्ट आङो सार्च खालामनानै आंखौ स्टेटास होनो हादोंना बेनिखायनो डाइरेक्ट सार्च खालामजानानै भिडिअ'आव फैदों आरोखि ना बेफोरबायसा जेब्ला नोङो सार्च खालामखानानै डाइरेक्ट नोङो इउटुबाव बा इउटुबाव माने जितु क्रमाव डासबर्डआव इउटुब डासबर्डआव बिदि सार्च खालामखानो हागोन अब्लाथाय नोंनि जितु टाइटेल बियो सार्च खालामजाना फैगोन आरोखि जाय क्लिक खालामबाबो नोंनियाव बेनि इउटुबाव सार्च खालामजाना फैगोन अट'मेटिकेलि ना बेनिखायनो अब्ला इउटुबनि एलगरिदमा मिथिगोन जे नोंनि जितु भिडिअ बे भिडिअआ सार्च खालामजानानै फैदोंबा सार्चआव फैदों माने नोंनि भिडिअआ सार्च खालामजायै जाय नायजादों बा चेनेला सार्च खालामनानै नायजादों बिदि होननानै नोंनि जितु भिडिअखौहाय रेंक खालामगोन इमप्रेसन बारायगोन रिच बारायगोन ना बेनिखायनो जेब्लाबो बेफोरबायसा ट्रिकखौ इउज खालामबानो जाबाय बेनिफ्राय जितु इन्सटाग्रामाव ना इन्सटाग्रामाव जितुआ नोंथांमोना लिंक होयोना बे इन्सटाग्रामाव लिंक होनायावबो मोनसे ट्रिक दङ बेखौबो आं नोंथांमोननो देखायनो आगोलावनो नोंथांमोना इउटुबाव थांनानै नैयाव क्लिक खालाम नोंनि चेनेलावहाय बेनिफ्राय इउआर चेनेल ना नैयाव लाइब्रेरियाव थांबाबो नुगोन नोंथांमोना इउआर चेनेलाव थांबाथाय नोंनि जितु भिडिअ नोंनि कन्टेन्टआ फैगोन आरोखि ना अब्लाथाय बेयाव आं मोनसे कन्टेन्ट लानोसै बा भिडिअ लानोसै बेनिफ्राय नै नुदों शेयार नुदोंना बेयाव कपि लिंकखौ कपि खालामबाय आरोखि ना लिंकखौ कपि खालामनानै क्रमाव थांनानै क्रमाव क्लिक खालामदो बेनिफ्राय बेयाव वेबसाइट दं मोनसे बै वेबसाइटनि जोहै नोंथांमोना जितु इन्सटाग्रामाव माने लिंकखौ हरनाय आरोखि ना जितु अपेन इन आप नोंथांमोना सार्च खालामबानो जाबाय आंनिया जितु रिसेन्टआव दंखायोबा रिसेन्टआव लाना दोनफैखादो आङो ना बेनिफ्राय अपेन इन आप नैफोरबायसा नोंथांमोना लग' नुखानो सिनायखागोन बेनिफ्राय नैयाव स्मार्ट लिंकआव क्लिक खालामदो स्मार्ट लिंकआव क्लिक खालामना बेयाव क्लिक खालाम जि नोङो चेनेलनि जितु भिडिअ बै भिडिअनि लिंकखौ लाना फैदों बेखौ पास खालामदो दहाय आं लाना फैनाया दासो बेनिफ्राय क्रिएट लिंकआव हो बेनिफ्राय नैयाव कपियाव हो कपि जाबाय लिंक क्रिएट साक्सेसफुल बेनिफ्राय कपियाव हो नै कपि जाबायना बेनिफ्राय इन्सटाग्रामाव थांदो नोंनि इन्सटाग्रामाव थांदो नोंनि जितु भिडिअनि जितु नोंनि जितु चेनेलनि भिडिअ नोंनि कन्टेन्ट बेनि भिडिअनि थाम्बनेलखौबो नोङो लागायनो हायो आरोखि ना नैयाव प्लास आइकनाव क्लिक खालामदो नोंनि स्ट'रेजआव इन्सटाग्रामाव थांबाय आङो स्ट'रेजआव क्लिक खालाम जायफोरना फल'वार्सआ गोबां दं बिसोरनियाव बांसिन जायो मोजांसिन जायो आरोखि मानो होनब्ला बिसोरनाव स्ट'रेजआ बांसिन भिउसआ फैयो जेब्ला स्ट'रेजआ फैगोन माने स्ट'रियाव भिउसआ फैगोन अब्लाथाय बिसोरो बे भिडिअआव क्लिक खालामबाथाय नोंनियाव मा जागोन भिउसआ फैगोन आरोखि ना मोनसे फट' लानोसै आङो जिखिजाया मोनसे फट' लानानै नोंथांमोना देखायनाय आरोखि ना नैखौनो लाथ'बाय आं जास्ट एग्जाम्पोल हिसाबै आं नोंथांमोननो थायबाय आरोखि ना बेखौनो लाथ'बाय आङो बेनिफ्राय नैयाव 3 डटआव क्लिक खालाम नैयाव स्टार रखम नुदोंना स्टार रखम खाथियाव नैयाव बेनिफ्राय नैयाव मोनगोन नोंथांमोना लिंक नुदोंना नै लिंकआव क्लिक खालाम बेयाव पेस्ट खालामना हो दहाय जितु कपि खालामना लादोंमोन ना लिंकखौ पेस्ट खालामना हो नैयाव पेस्ट होना पेस्ट होबाथाय बेयाव डान होदो बेनिफ्राय जोंनि खामानिया जाबाय आरोखि ना नैयाव नै ना जितु इउटुबनि लिंक बै लिंकआ बेयाव माने मा जाबाय पेस्ट जाबाय आरोखि बेयाव नोङो सल' होनबा मिउजिकबो होनो हागोन ना इन्सटाग्रामाव जायफोरा इन्सटाग्राम मिथिखायो बा इन्सटाग्राम इउज खालामो नोंथांमोना मिथिखायो बेनिफ्राय बेयाव नैयाव मा होदो शेयाराव होदो अब्लाथाय बै जितु लिंक ना बै लिंकआ मा जाबाय जोंनिया जितु स्ट'रियाव फैबाय आरोखि नोंथांमोनाव लाइभ प्रुफ देखायगोन माबायसा फैयो स्ट'रिखौ नायनो हागोन नोंथांमोना जायफोरा दासिमबो जुदि आंखौ फल' खालामाखैबा फल' खालामनो हागोन आरोखि ना नैना नैयाव नुदोंना नै इउटुब थाम्बनेल बानायनो फै होननायखौ बेयाव जुदि क्लिक खालामबाथाय जितु आंनि भिडिअ बै भिडिअआ माने अपेन जागोन आरोखि ना जायफोरनाव बांसिन जितु फल'वार्स थायो बिसोरनाव मोजांसिन जायो मानो होनोब्ला जोंनो मा नांगौ जितु वाच टाइमसो नांगौ नालाय वाच टाइमसो जों कमप्लिट खालामनो नागिरदों नालाय बेनिखायनो जोङो इन्सटाग्रामावबो बेफोरबायसा लिंक हरनानै वाच टाइमखौ कमप्लिट खालामनो हायो लोगोसे दहाय वाट्सएपआव होनाया बेफोरबायसा वाट्सएपआव जुदि लिंक होयोब्लाथाय नोंनि जितु भिडिअ बा नोंनि जितु चेनेलनि बेबो रिचआबो माने मा जागोन आप जागोन लोगोसे इमप्रेसन थांगोन बा नोंनि भिडिअआ भाइरेल जानायनि गोबां चान्स थायो बेनिखायनो वाट्सएप जेनेकुवा लिंक हरदों बेफोरबायसा नोंथांमोना लिंक खालाम आरो लोगोसे बेफोरबायसा जितु इन्सटाग्रामाव बेखौबो माने मा खालाम इउज खालामबानो नोंथांमोननि जितु वाच टाइम बे कमप्लिट जागोन आरोखि ना बेयाव क्लिक खालामबा नोंथांमोना थांगोन डाइरेक्टलि इउटुबाव डाइरेक्टलि थांना नै कन्टिनिउ हो बेनिफ्राय डाइरेक्टलि नोंनि जितु इउटुब बै इउटुबाव नोंनि जितु लिंकजों नोंनि जितु भिडिअ होनायनि लिंकआव भिडिअआव थांगोन आरोखि नोंथांमोना नायबाय था नै नायनो हागोन नोंथांमोना बेफोरबायसा नोङो इन्सटाग्रामावबो लिंक होनानै इन्सटाग्रामनिफ्रायबो नोङो
मा खालामनांगोन वाच टाइम गेन खालामनो हागोन साबस्क्राइब मोननाया बे गोजान बाथ्रा मानो होनब्ला जोंनो वाच टाइमसो कमप्लिट खालामनांगौ मानो होनब्ला नोंनियाव 1K साबस्क्राइबार दंखायोब्ला लोगोसे बेयाव साबस्क्राइबारबो मोननायनि चान्स थायो आरोखि ना जायफोरानोखि इन्स्टाग्रामाव सिनायनायबो गोबां लोगोफोर बेफोरबायसा थायोना अब्लाथाय बेयो नोंनि जिथु लिंक बेखौ क्लिक खालामो आरो वाट्सएप होनायावबो नोंनि गोबां माने जायफोरा नोंनि सिना जाना बेफोरनिसो नोंनियाव वाट्सएप नाम्बार थायो बेनिखायनो बेफोरबायसा लिंक होनानै नोंथाङा वाच टाइम कमप्लिट खालामनो हायो लोगोसे साबस्क्राइबारबो गेन खालामनो हायो ना तो नोंथांमोना आं देखायखाबायबा नोंथांमोना लाइभ प्रुफ देखायखाबाय माबेसा जोङो 4K वाच टाइमखौ कमप्लिट खालामनो हायो लोगोसे 1K साबस्क्राइबारखौ ना 4K वाच टाइमजों लोगोसे जिथु 1K साबस्क्राइबार बेखौबो नोंथांमोना कमप्लिट खालामलांनो हायो मानो होनब्ला जेब्ला नोंनियाव भिउस फैगोन अब्लाथाय नोंनियाव 4K वाच टाइमजों लोगोसे 1K साबस्क्राइबाराबो माने ग्र' जालांफाबाय थागोन आरोखि ना बेनिखायनो नोंथांमोना जिमान हायो ट्रेन्डिं टपिकआव भिडिअ बानाय तो बिदिब्ला भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामदो शेयार खालामदो लोगोसे इउटुबाव गोदानब्ला दिन्थिनो सम बायदोंबा साबस्क्राइब खालामना लांबानो जाबाय अननानै प्लिज ना